24 हेडलाइन्सनि गासै नायगिरि रायजो राजाखौ आं दिनै मनरन्जन नार्जारिया बरायबाय। दायो आं दंफैयो कुलिसुक बर' गामिनि दुलाराय ब्रह्म धोरोम सिबिसालियाव। दिनै थांनाय 28 सेप्तेम्बर अक्ट'आव रुंसारि जालांनाय गुरु जगेश्वर ब्रह्म बाबानि दिनै दसा गारनायनि दुलाराय ब्रह्म धोरोमनि लखिमपुर जिल्ला आन्सलिक कमिटि दसा गारनायनि हाबाफारि लानाय जादों। बिनि बागै जोङो गोबां गुरु जगेश्वर बाबानि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन आरो लोगोसे जोङो लखिमपुर जिल्लानि आन्सलिक कमिटिनिफ्राय दुलाराय ब्रह्म धोरोम आन्सलिक कमिटिनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दे दिनैनि हाबाफारियाव बाबामोना मा हाबाफारि लानानै आगान सुरलांनो हाखो। आंजों लोगोसे दङ केमेरामेन कृपाचार्य ब्रह्म। कृपाचार्य ब्रह्मनि केमेरानि हेफाजाबाव जोङो दिन्थिफुंनो नाजागोन दे दिनैनि दुलाराय ब्रह्म धोरोम लखिमपुर आन्सलिक कमिटिया मा हाबाफारि लानानै आगान सुरलांनो हाखो। गोजोन्थों। दिनै जोंनि लखिमपुर आन्सलिक ब्रह्म धर्म आफाद जानानै मानगोनां जुगेश्वर ब्रह्म सारिनि रुंसारि सान फालिनाय जादों आरो लोगोसे कलिसुक ब्रह्म मन्दिराव जों जैग' होनाय जादों। बे जैग' होनायाव जोंहा मानगोनां जुगेश ब्रह्म सारिया जों ब्रह्म धोरोमनि गोबां खामानि मावलांदों आरो ब्रह्म धोरोमनि गोबां आयदायाव बिथाङा मावलांदों आरो बिनि जिउ खौरांखौ जों दाबो मोनाखै। बेखौ मोनगोन होनना जों मोनसे आसा खालामनाय जादों उनहालागै। दिनैसिम जोंहा ब्रह्मसारि बाबाखौ जोङो बावनो हायि जालांबाय आरो बेनि जा मावलांनाय बेफोर खौरांफोरखौ जोंनि गोसोआव दाबो दुखु मोनदों आरो मोजांबो मोनदों आरो आसार खान्थिखौ मोजां मावना गालांनायाव जोंनि लखिमपुर आन्सलिकआ दिनै बिथां बाबानि रुंसारि सानखौ दिनै फालिनाय जादों आरो बे फालिनायाव जेब्लाबो जोंनि लखिमपुरनि लोगोसे अल आसामजों जोङो लोब्बा दं होननानै जों लखिमपुराबो गावखौनो बुंना लानाय जादों। बेखौ होननानै जों फोजोबथ'बाय। दिनै गुरुदेब जगेश्वर ब्रह्म बाबानि सारादु सान। बे सानाव जोंनि हद' अखमदोल' नङा गासै प्रिथिबिनि होनबाबो गाज्रि जानाय नङा। जेरै नेपाल, भुटान, वेस्ट बेंगल बेफोर गोबां जायगायाव दिनै गुरुदेब जगेश ब्रह्म बाबानि सारादु सानखौ फालिदो। बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोंनि लखिमपुर आन्सलिकआबो जों गाजा गोमजा दिनै रुंसारि सानखौ फालिनाय जादों। बेखायनो दिनैनि जों फिरफिला थिखांबाय जोंनि आफादनि जोंनि ब्रह्म धर्म आफादनि फिरफिलाखौ जों थिखांखांबाय। बेनि उनाव जों जयग'खौ गाजा गोमजायै होबाय। गासैबो गुरुदेबा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाथो बे आलो गोजोन थानायनि थाखाय जों जयग'खौ होनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि दा गोबां सावरायमेल दं, गोबां आलासिफोर फैदो। बे आलासिफोरदो गुरुदेबनि जिउ खौरांनि बागै जों मा बायसा स्टेप लालांनो हागोन बेफोरखौ लानानै जों गोबां सावरायनाय जागोन। लोगोसे बे गुरुदेबा जाहाथे आलो गोजोन सोरगोआव थाथो बेखौ बुंथ'नानै गोजोननाय जाबाय। खुलुमबाय। आं जाबाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सासे आफादगिरि। दिनै जोंहा मानगोनां रुंसारि जगेश आफानि जाहा दिनै जों दसा फाथिनाय जादों। जिहेतु जों बे दसाखौ जोङो माने सेन्ट्रेल वाइसै जों खुंनो सानदोंमोन, नाथाय जिल्लानि जिबा निर्देक जे जोङो आन्सलिकआ खुंनांगौ होननायाव दिनै जोङो बे लखिमपुर आन्सलिकनि सिङाव थानाय हुलिसुक गामियाव जोङो दिनै बे दसाखौ खुंनाय जादों। जिहेतु जों बे फंसे बाथ्राखौ बुंनांगोन जे जिहेतु जा आफानि दिननिफ्रायनो जोङो दिनै बे ब्रह्म धोरोम जिथु अल आसाम ब्रह्म धोरोम बा सेन्ट्रेल ब्रह्म धोरोमखौ गायसननाय होननानै जों बुंनांगोन। जिहेतु बिथाङा 1968 मायथाइयाव जिहेतु लखिमपुर आन्सलिकखौ फोथांनो थाखाय बिथांमोना ज' जानानै ससि महन आफादजों ज' जानानै बिथांमोना कमिटि दादोंमोन। लखिमपुर जिल्ला, बे जिल्लानिनो बिथाङा गिबि नेहाथारिमोन। बिथाङा खमैनो 16 बोसोर बिथाङा लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि जानानै थांदोंमोन। आफाखौ जों माथ्र धोरोमगिरिल' होननानै बुंबा जा गोरोन्थि जागोन। जिहेतु बिथाङा सासे थुनलाइयारिमोनबो। बिथाङा गुरुदेब आफा कालिचरन ब्रह्मनि जिबा जोंहा बान्था, बे बान्थाखौ बे आफाया मोननाय जादोंमोन। जिहेतु बे आफाया दिनै जोंनो जिबा
थुनलाइयारि बिहोमा होलांदों बे बिहोमानि जों आर लानानै दिनै ब्रह्म धोरोमखौ जोङो गुवारै जोङो खालामनो नाजादों आरो जों जेब्लायबो बे आफानि जिबा बिहोमा बे बिहोमाजोंनो जों आवगायलांगोन होननानै जोङो आसा फारिबाय लोगोसे बे आफाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बेखौ जोङो इसोरनि खोथायाव आर'ज गाबनानै दिनै आङो आफानि सारादुआव आङो गोसो गोरबो दुखु मोननानै जाहाथे आफाया इयुनाव जोंनि बे ब्रह्म धोरोमनि सुबुङावनो जोनोम जानानै फैथों होनना आफा आर'ज इसोरनि खोथायाव आर'ज गाबनानै आफाखौ जोङो बिदाय होनाय जाबाय।